खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसपि बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नगावआव सानफ्रोमबो जाफ्लेबाय थानाय सिखाव दाखाथि केसनि सायाव नगाव पुलिसा गोख्रों सिग्रोमनाय हाबाखौ मावबाय थानानै साथाम दाखाथिफोरखौ दासिम हमनो हाबाय नगाव पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 2 डिसेम्बराव सासे दाखाथिखौ हमनो हादोंमोन मुङा महम्मद आइन उद्दिन सिखाव महम्मद आइन उद्दिनाव सोंनाय फिननाय लानानै दा सानै दाखाथिफोरखौ हमनो हाबावदों नगाव पुलिसा हमजानाय सानै दाखाथिफोरनि मुङा फारियै तुरा आली आरो मुफिजुल इस्लाम नगावआव लुथिनाय जाथाय जानायनि दायनिगिरि साथामखौ हमनो हानायजों लोगोसे दाखाथिफोरा लुथिनाय रां 1,40,000 रांखौबो हमनो हादों दाखाथिफोरनिफ्राय आरो बिसोरनिफ्राय आखाइजों बानायनाय .303 पिस्तलबो हमनो हादों नगावआव सानफ्रोमबो लुथिनाय जाथाय जाबाय थानाय केसखौ लानानै आरोबाव संदाननाय हाबाखौ मावबावगोन होननानै रायजो राजाफोरनो खोथा होदों नगाव पुलिसा उदालगुरि जिल्ला बनसु आरो मिरु बनसुनि बानजायनायाव फैगौ 7 डिसेम्बराव आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय सुबुं गौमा हाबाफारि लादों फैगौ 7 डिसेम्बराव उदालगुरि जिल्लानि नलबारि गेवलां फोथाराव गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखाय बनसुनिफ्राय खावलायहरदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायथिदों दि आलादा बड'लेण्ड रायजो दाबिनायनि थाखाय खुंनाय बे सुबुं गौमायाव बाहागो लानो थाखाय गासै आफाद गासै राजखान्थि हान्जा आरो रायजो राजाफोरखौबो खावलायहरनाय जादों आरो जायफोर गामिफ्राव सौहैयाखै बिथांमोनखौबो बाहागो लाफैनो थाखाय समाज बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों बनसुनिफ्राय लोगोसे बिथांमोना फोरमायथिबावदों दि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि सिमांखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिन्थिजेनदोंमोन नाथाय सिमाङा दिनैसिमबो जाफुङाखै बेनि थाखाय रावबो राव होग्रा गैलिया बेनिखायनो बनसुआ गोदान साननाय हनाय लानानै आलादा बड'लेण्डनि थाखाय ओंखारदों नाथाय बनसुआ गाव हारसिङै बेखौ मावफुंनो हाया बेयाव रायजो राजाफोरनि मददनि गोनांथि दं होननानै बुंथियो बनसुनिफ्राय लोगोसे बुंथिबावोदि बनसुखौ दाफुंनाया 1 बोसोर जायाखै गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बनसुआ आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ जागायजेनदों गिबियाव क'क्राझाराव जागायजेनदोंमोन बेनि उनाव दिल्लीयाव जेराव मन्त्रि रामदास आथावाले बिथांनिफ्राय मोजां फिननाय मोननो हादों बेजों थुलुंगा मोननानैनो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ मावबोदों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो फैगौ 2024आव भारताव गोदानै मोन 50 गोदान रायजो दागोनखौ मिथिनो मोन्दों बेयाव जोंनि बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिखौ सोफानो थाखायनो नारा नाथार नाजादों होननानै फोरमायथिदों बनसुनिफ्राय मख'नो गोनांदि फैगौ 7 डिसेम्बराव खुंजानो गोनां सुबुं गौमानि थाखाय खामानिफ्रा 90% मावफुंजाबाय डिसि एसपि आरो असिया जेबो हेंथा होआखै होननानै फोरमायथिदों बनसुनिफ्राय लुथिग्राफोरनिफ्राय नोंथाङाबो सांग्रां जा गुबुन गुबुन आदब खायदा बाहायनानै लुथिनायनि खामानि मावदों दुथांफोरा गीतानगर पुलिसनि जेयाव नांदों लुथिग्रा मोनसे गेङा दाखाथिफोरा सेकेन्ड हेन्ड गारि फाननायनि जे सानानै सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय लुथिनाय हाबाखौ दासान्दि मावगासिनो दं बेबायदिनो दाखाथिफोरनि जे सानायाव नांनो गोनां जादों बिपुल देखा मुंनि सासे सुबुङाबो बिपुल देखाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा सेकेन्ड हेन्ड गारि बायनो थाखाय गारि नागिरबाय थादोंमोन आरो दाखाथिफोरा गारि फाननो थाखाय फोसावनायखौ फेसबुकआव नुनो मोन्दोंमोन बे लेखायैनो गारिखौ नायनो थाखाय जगाजगबो खालामदोंमोन बिथाङा जेब्ला गारिखौ नायनो थाखाय थाङो अब्ला बिपुल देखाया गावनि बिसिनो कल हरनानै गंसे गारि नुबावदों बे गारिखौ नायखांनायनि उनावनो न' फारसे थांनोसै होननानै फोरमायथि हरदोंमोन बेनि उनावनो बिपुल देखाया गारिखौ नायनो थाखाय थांदोंमोन आरो गारि फाननो थाखाय फेसबुकआव फोसावनाय सुबुंफोर सासे आइजो आरो 4 हौवा गासै 5खौ हिन्दुराली फ्लेट साखाथियाव लोगो हमदोंमोन बेनि उनाव गारिया गुबुन जायगायाव दं होननानै गारिखौ दिन्थिनो थाखाय लांनो नागिरदोंमोन बेयावनो आइजो सासेया बिपुल देखानि गारियाव हाबनानै जिरायफाफैदों बेनि दसे उनावनो आइजोआ उखैदों होननानै माबा जानो थाखाय फिन गारिनिफ्राय ओंखारफिनदोंमोन उनाव आइजोआ गारि सिङाव हाबफैफिननायाव दै बथल लानानै फैदोंमोन आरो दैखौ बिपुल देखानोबो लोंनो जासिदोंमोन आइजोआ होनाय दैखौ लोंनायनि लोगो लोगोनो बिपुल देखायाबो थाल गैयै जादोंमोन बेनि उनाव दुथांफोरा बिपुल देखाखौ हिन्दुर आली फ्लेटआव लानानै थांफिनदों बेयावनो दुथांफोरा बिपुल देखानि गाननाय जोमनाय सिखौ बेखेवनानै आइजोजों सावगारि सेबखांदों आरो बिपुल देखानि बिसिनो कल हरनानै गावसोरखौ मिडियानि सुबुं होननानै सिनायथि हरनानै सावगारिखौ गोसारहोनायनि हुमखि हरनानै रां दाबि खालामदोंमोन नाथाय बिपुल देखानि बिसिया उल्थायै हुमखि हरफिननायाव आरो पुलिसनो खौरां होनो हुमखि होनायाव दाखाथिफोरा बिपुल देखानो गाननाय जोमनाय गानहोफिननानै बिथांखौ गारियावनो सोनानै दोनहैफिनदों नाथाय गारि बायनायाव होग्रोनो थाखाय लाबोनाय रां 50,000खौ लांनायजों लोगोसे पकेटाव थानाय 7,200 रां आरो आस्थाम लोगोसे घरि बायदिफोरखौ लुथिनानै लांजोबदों बे जाथायनि उनावनो बिपुल देखाया पुलिसनो खौरां होनायाव गीतानगर पुलिसा
जे सानानै 4 दाखाथिफोरखौ हमनो हादों। आसाम सोरखारजों खुंजानाय 3rd ग्रेडनि कम्पिउटार टेस्टआ फैगौ 21 डिसेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। जायफोर बिजाथिफोरा उथ्रिसारनो हादोंमोन बिथांमोनहा 25 मार्चनि कम्पिउटार टेस्ट होनो नांगोन। उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ मोनथाम केटेगरियाव राननाय जादों। गिबि केटेगरियाव 3rd ग्रेडआव उथ्रिसारनो हानायजों लोगोसे खमावबो HSSLC नङाब्ला साइन्सआव HSSLC थानाय। नैथि केटेगरियाव जायफोरा खमैबो ग्रेजुवेट जानाय आरो थामथि केटेगरियाव जायफोरना कम्पिउटार नङाब्ला लाइब्रेरि साइन्सआव ग्रेजुवेट जानाय। बिथांमोननि कम्पिउटार टेस्टआ 21 डिसेम्बरनिफ्राय 29 डिसेम्बरसिमनि गेजेराव खुंजागोन। कम्पिउटार टेस्टनि सिलेबासखौ sebaonline.org आव थांनानै नायहैनो हागोन आरो बिजाथिफोरा एडमिट कार्डखौ सेबानि अफिसियेल वेबसाइटनिफ्रायनो फैगौ 14 डिसेम्बरनिफ्राय डाउनलड खालामनो हागोन। मिथिहोनाय ड्राइभार आरो स्टेन'ग्राफारफोरनि स्किल टेस्टनि थाखाय आलदायै नटिस फोसावगोन होननानै नटिसनि गेजेरजों मिथिहोदों। बिटिआरनि दावबायारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। रायमना माहारियारि हाग्रामानिफ्राय अदालगुरिसिम आरो अदालगुरिनिफ्राय रायमना माहारियारि हाग्रामासिम गोदानै रायमना एक्सप्रेस बास सार्भिस खारसिगोन। बे रायमना एक्सप्रेस बासआ फुंनि 6:30 रिंगायाव रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलनिफ्राय जागायजेनगोन आरो गसाइगाव, बङाइगाव, बरपेटा, तामुलपुर, रङिया, डिमाकुसि, पानेरि, नाग्रिजुलि जानानै अदालगुरिसिम खारगोन। जायफ्रा माबाफोर मिथिनो हास्थायो बिथांमोनहा बासनि नाम्बार 9387546664 नङाब्ला 9387546665 बे नाम्बाराव खौरां लाहरनोबो हागोन। बिटिआर गोरोबथायाव थानाय दफाफोरा मावफुंजानाय मोनब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिखौ दानो गोनांथि जानाय नङामोन होननानै बुंथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनिफ्राय। एक्स-एन-डि-बिनि गोदानै दाजानाय आफादा गिबि खेबनि थाखाय चिरां जिल्लानि बलांगुरियाव एग्जिकिउटिभ मिटिं खुंदों, जेराव बिथांमोनहा आफादनि संबिजित दानो थाखाय ड्राफ्टिं कमिटि दादों होननानै फोरमायथिदों। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायोब्ला गोदानै इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बि आफादखौ दानो गोनांथि जानाय नङामोन। नाथाय सोरखारा मावफुंनानै होआखै। मुंख्लं नखरफोरनो जि होनो गोनांमोन बेखौ होआखै। हारिनि थामोनथानि थाखाय आरो रैखाथिनि थाखाय दावहा नांनाय मुंख्लंफोरनोबो मुंख्लं खाम्फा लुनानै होनो थाखाय बिटिआर सोरखारखौ खेबले खेबले खावलायदोंबाबो लुफुंनानै होआखै। बेनिखायनो एनडिबिफोरनि जेंनाखौ लानानै सोरखारखौ नारसिननो थाखायनो बे आफादखौ दानाय जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे गोदानै दानाय आफादा ड्राग्सनि हेंथायैबो खामानि मावगोन आरो सोरखारखौ मदद होगोन होननानै फोरमायथिदों। बिथांमोनहा फोरमायथिबावनाय बायदिब्ला गरसे गुलिजों सासे सुबुंनिल' जिउ खहा जायो, नाथाय ड्राग्सजों समाजानो जोबस्रांलाङो। ड्राग्सआ दा जोंनि समाजाव गाज्रियैनो हाबबाय। इयुन जोलैया जोबस्रांगासिनो दं। सिगांनि समाव गावजों गाव दावराव दावसि जानायनि थाखाय जोंनि समाजा गोग्लैसोनानै थालांदोंमोन। दा बियो गैला, नाथाय ड्राग्सआ जोंनि लाइमोनफोरनाव हाबबाय। बेजों माहारियानो जोबस्रांगोन। बेनिखायनो बेनि हेंथायै खामानिखौ मावगोन आरो सोरखारखौ मदद होगोन होननानै फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनिफ्राय। क'क्राझार आरो चिरां जिल्लाखौ फोनांजाबनाय साम्फा दैनि दालांआनो बिसायख'थिनि सिगां सिगां मोनसे गेदेर एजेन्डा जायो। बिसायख'थिनि सिगां सिगां साम्फा दैनि दालांखौ पाक्कानि बानायनानै होनो थाखाय दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनो गोबां समायखिरा होयो, नाथाय बिसायख'थिया फैयो थाङो, दैदेनगिरिफ्राबो फैयो थाङो, नाथाय आद्रा थालाङो दैदेनगिरिफोरनि समायखिरायाल'। साम्फा दैनि सायाव पाक्का दालां लुनानै होनो खोथा होनायनि उनावबो दिनैसिमबो पाक्कानि दालां लुफुंनानै होयैखौ लानानै बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनिसिम खुद्रिनाय फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। दैज्लां बोथोर फैब्लानो रायजो राजाफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। फरायसाफोरा नावजों फरायसालियाव थांनो गोनां जायो, जायनि थाखाय माब्लाबा समाव जाब्रथायबो जानो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। माब्लाबा दैयाव गोजावलाङो, माब्लाबा समाव औवानि दालांनिफ्राय दैयाव गोग्लैलाङो। बेबायदिनो गोबां जाथायफोरा जाफ्लेबाय थायो होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। सोरखारा खोथा होनाय बायदि थाबैनो जाहाथे पाक्कानि दालांखौ बानायनानै होयो, बेनि थाखायबो सोरखारखौ खावलायहरो। नङाब्ला फैगौ बिसायख'थियाव फिननाय होनो थाखाय रायजो राजाफ्राबो थाग थियारि होनानै खुद्रिखाङो रायजो राजाफ्रा। मिज'रामनि सायहा ओनसोलाव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोन्दों। मोनसे स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै आसाम राइफल्स आरो मिज'राम पुलिस जथायै अपारेशन खालामनायाव सायहा जिल्लानि तुइपां ओनसोलनि साखाथियाव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोन्दों। मटर साइकेलनि गेजेरजों आयेन बेरेखायै हाथियारफोरनि फालांगि खालामनो नाजानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो गंथाम मटर साइकेलजों लोगोसे 4 म्यानमारनि सुबुंफोरखौ हमनो हादों आरो बिसोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार जेरै एसल्ट राइफल्स, .22 पिस्तलनि गुलि, NX-200 एन्टेना, गोबां गुलि, गान पाउडार बेफोरखौ हमनो मोन्दों। बेनि अनगायैबो दावहा नांनायाव बाहायग्रा गाननाय जोमनाय खसाबफोरखौबो हमनो मोन्दों।
मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नबेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन। लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। नोंथांमोनहा MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।